हेलो लोगोफोर, वेलकाम टू बेक माय यूट्यूब चेनेल। आंनि एमबी बड' यूट्यूब चेनेलाव आरो फिन खनसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। दिनै आं माखासे टप 10 कुइसन एन्सार बड' जिके लानानै फैलायबाय। नोंथांमोना जुदि दिनैनि नैबे टप 10 कुइसन एन्सार बड' जिकेखौ नायनो गोसो दङब्ला थारैनो अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। अब्ला लोगोफोर, दिनैनि टप 10 बड' जिके कुइसन एन्सारखौ जोङो दायो जागायनोसै। लेट्स गो स्टार्ट नाउ। आरोबाव बेफोरबायदि भिडिअ मोनबावनो थाखाय एमबी बड' इडु चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। कुइसन नाम्बार 1 नि सोंनाय: फुटबलाव माबे गेसआ साग्लोबनानै थायो? बिनि फिननाया जागोन हेलियाम गेसआ फुटबलाव साग्लोबनानै थायो। 2 नाम्बारनि सोंनाय: भारतनि बबे रायजोआव 10 लाखनिख्रुइबो खमसिन सुबुं अनजिमा दं? बिनि एन्सारा जागोन सिक्किम रायजोआव बयनिख्रुइबो 10 लाखनिफ्राय खमसिन सुबुं अनजिमा दं। 3 नाम्बारनि सोंनाय: माबे हादरनि सुबुंफोरा जिबौखौ जायो? बिनि एन्सारा जागोन चीन हादरनि मानसिफोरा जिबौखौ जायो। कुइसन नाम्बार 4: मावजिखौ बबे हादराव फुजा खालामनाय जायो? बिनि एन्सारा जागोन इजिप्ट हादराव मावजिखौ फुजा खालामनाय जायो। कुइसन नाम्बार 5 दाउखानि आयुआ बेसेबां बोसोरहालागै थांना थानो हायो? बिनि एन्सारा जागोन 15 निफ्राय 20 बोसोरहालागै दाउखाया थांनानै थानो हायो। कुइसन नाम्बार 6: बबे रायजोआव बयनिख्रुइबो बांसिन हाग्रा गुदु दं? बिनि एन्सारा जागोन आफ्रिका हादराव बयनिख्रुइबो बांसिन हाग्रा गुदु दं। कुइसन नाम्बार 7: सनानि मन्दिरखौ बबे रायजोआव बानायनाय जादोंमोन? फिननाय: भारत हादराव सनानि मन्दिरखौ बानायनाय जादोंमोन। कुइसन नाम्बार 8: गुफुर सना माखौ बुंनाय जायो? बिनि एन्सारा जागोन प्लेटिनामखौ गुफुर सना होननानै बुंनाय जायो। कुइसन नाम्बार 9: भारतआव बेसेबां कुल नेशनेल पार्क दं? बिनि एन्सारा जागोन 103 कुल पार्क दं। लास्ट कुइसन नाम्बार 10: महात्मा गान्धीनि
बिसिनि मुङा मामोन? बिनि एन्सारा जागोन महात्मा गान्धीनि बिसिनि मुङा कस्तुरबामोन। लोगोफोर, दिनैनि टप 10 बड' जिके सोंनाय आरो फिननाया एसेनोसै। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहर।